हेलो एवरीवन, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। आप सभी को मेरा यूट्यूब चैनल पे स्वागत करता हूं दोस्तों। लोगोफोरा आं नोंथांमोननो मोनसे इनभेस्ट एप्सनि बागै खिथानो नागिरदों। बे इनभेस्ट एप्सनि मुङानो जाहैबाय SEI माने से। नोंथांमोना बेहाय इनभेस्ट खालामनानै गावनि फैसाखौ इनभेस्ट खालामनानै गोबां अनलाइन आर्निं खालामनो हागोन आरोना, जायफोरा माने अनलाइन आर्निं खालामनायाव इन्टारेस्टेड दङ। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय। बे एप्सनि लिंकआ आंनि भिडिअनि डिसक्रिप्सनाव होखानाय दङ। नोंथांमोना बेहाय थांनानै रेजिस्टार खालामनांगोन। फार्स्टआव बिदिनो नैबे लिंकआव थुदो। नोंथांमोना स्क्रिनाव नायब्लानो जाबाय। लिंकआव थुनाय लोगो लोगो नैबिदि नुजागोन। बेनिफ्राय फार्स्टआव नोंथांमोना मबाइल नाम्बार होनांगोन। नोंनि मबाइल नाम्बारखौ होनानै लाग्रोदो। ओमफ्राय सेकेन्डआव नोंनि गोसो बायदि पासवर्ड, नोंनि गोसोआव थानाय पासवर्ड होदो। बेनिफ्राय निक नेमाव नोंनि नामखौनो होब्लानो जाबाय। बेनिफ्राय इनभिटेसन क'डखौ नैबे स्क्रिनाव होनायखौ थुब्लानो जाबाय नोंथांमोना। बेनिफ्राय नैबे सेन्ड क'डआव थुना हो। SMS थांगोन नोंनि मबाइलाव। बे SMS थांनायखौ बेहाय क'डखौ बहायनानै साइन आप खालामब्लानो जाबाय। आं होनानै लाग्रोनोसै, नोंथांमोनाबो बिदिनो खालामब्लानो जाबाय। नोंथांमोना नैबे हट प्रडाक्ट्सआव थानाय माखासे प्लेनफोरखौ बायनांगोन आरोना। बेहाय मा प्लेन होनाय दङ। नैबे VIP गिफ्ट वानआव बिनि प्राइसआ जादों 220 रुपिस। बेनिफ्राय गाहायाव मोनसे दंबावो फिक्सेड फाउन्ड 417। बिदिनो बारानिखौ बायबा बारा इनकाम मोनगोन आरोना। हमनानै ला नैबे 417खौ बायोब्ला नोंथांमोना 49 डेजनि बिनि भेलुआ डेलि इनकाम जागोन नोंहा 166.8 फैसा आरोना, माने 150नि बारा हाबगोन आरोना नोंनाव डेलि। बियो 49 डेजसिम थागोन आरोना। नोंहा टटेल इनकामा जाहैगोन 8172.2 फैसा जागोन आरोना। नोंहा माने बेखौ बाय खालामनांगोन आरोना। बिदिनो इनभेस्ट नाव थुनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना बेहाय इनभेस्ट खालामनो थाखाय नैबे मियाव थांदो। मियाव थांनानै नैबे डिप'जिटआव थुनानै नोंथांमोना बेसेबांनि डिप'जिट खालामनो बा बेसेबांनि रिसार्ज खालामनो बेहाय एमाउन्टखौ थुनानै होब्लानो जाबाय। बिदिनो 1000 रिसार्ज खालामबा 1000 होदो। बेनिफ्राय बिदिनो नेक्स्टआव थुनांगोन आरोना। बिदिनो बेनिफ्राय गुगोल पे, फन पेआव लाना थांगोन। बेनिफ्राय पे खालामब्लानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना इनभेस्ट खालामनाय फैसाखौ उइद्र'बो खालामनो नांगोन ना। बेखौ बोरैहाय उइद्र' खालामो होनना बुङोब्ला नैबे उइद्र' थुदो। बेनिफ्राय बेहाय बेंक एकाउन्ट एड खालामनांगोन। नोंथांमोना बेहाय बेंक एकाउन्ट एड खालामनानै बेखौ सेभ खालामनानै लाब्लानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना नैबे स्प्रेडआव थुनानै नोंनि लोगोफोरनो नोंनि बे आइडिनि लिंकखौ शेयार खालामोब्ला नोंथांमोना 35% एक्टिभिटि मोनगोन आरोना। नैबे डाइरेक्ट रिकमेन्डेसन लेभेल 1 बिदिनो लेभेला ग्रथ जालांबाय थागोन आरोना। ग्र' जालांबाय थागोन, नोंनि लेभेला बारायलांबाय थागोन। माइ टिमाव थांनानै नायनो हागोन नोंथांमोना। नैबेहाय फार्स्ट लेभेल इनभिटेसन, सेकेन्ड इनभिटेसन, बेफोरबायदिनो थार्ड इनभिटेसन बिदि नुजागोन आरोना। नोंथांमोना बेहाय माने बे ब'नासखौ मोननो हागोन आरो। बेहाय नोंथांमोना जायफोर इनभेस्ट खालामनानै अनलाइन आर्निं खालामनो गोसो दङ, डाइरेक्ट आंनि डिसक्रिप्सनाव थांनानै क्लिक खालामब्लानो जाबाय। डाइरेक्ट माने रेजिस्टार खालामनायनि अप्सन फैगोन। बेहाय मबाइल नाम्बार, पासवर्ड, बिदिनो OTP होनानै भेरिफाइ खालामनानै नोंथांमोना रेजिस्टार खालामनानै गेलेब्लानो जाबाय। गेलेनाय माने इनभेस्ट खालामनांगौ आरोना। इनभेस्ट खालामब्लानो नोंथांमोना डेलि बेसेबां आर्निं मोनगोन। नोंथांमोना बुरजानि इनभेस्ट खालामब्लानो बुरजा मोनगोन आरोना। बेनोसै आरोना लोगोफोर।